जायनिफ्राय दा बर' गामिया दा होखारजाजोबसिगोन इलेक्सन खालामनानै दा बेखौ बुंबा लाजियो माने 17 बोसोर रायखांदों होननानै सन्दनमोन जों लोगोसे खाम्फा आरो मा होनो जोंना हाग्रामाया बर' बंस'खौ धंस खालामनो नागिरदोंमोन थांनाय 17 बोसोरावहाय एनडिबिनि सोमावसारनायनि थाखाय बिपिएफआ साहा ओनसोलाव खामानि मावनायनि मुङाव सेंसन खालामदोंबाबो खामानिखौ मावालासेनो फैसा जानायनि थाखाय साहा ओनसोला डेभेलप जायाखै माने एनडिबिखौ दुसिनानै बिथांमोना खामानि मावनो हाया मानो हाया होनना बदनाम खालामनानै फैसाखौ जाजोबदों जायनि जाहोनाव साहा ओनसोलाव डेभेलपमेन्टआ जाखायाखै नोंथांनि समष्टि हिसाबै जोङो नोंथांनि माखासे समष्टिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि माखासे जौगाथायनि जिथुनाखि खामानि बे खामानि मावनायखौ नुनो मोनदों मा बुङो जौगाथायखौ मावनायाथ' सरकाराव थानाय साफ्रोमबो सरकारि मानसिफोरनिनो दायित्वखा मानोना गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम बा बिटिआर गभर्नमेन्टनि गुबै दायित्वआनो जादों जोंनि भारतीय समाज आसामिस समाज आरो जों बर'लेण्ड समाजखौ जौगाहोनायनि मेन इसु गतिके बे खामानिखौ जोङो मालाबाबो खिरफिन खालामालासेनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनायाव जोंनि सरकारनि साफ्रोमबो इएम एमसिएलएफ्रा गावबागाव खामानिखौ मावगासिनो दङ आंनियाव गोबाव समनिफ्राय आङो फिथा हानो मोनाखैमोन गोबां बेस्थ'तानि थाखाय मैया दिनै आरो गाबोन बे सानथामखौ अपेनिं खालामनायनि खामानिखौ जों लाजोबदों अब्लाबो हाजोबनाय नङा जेखियानो जायाथों समाजनि खामानि मावनो मोननानै समाजा आंखौ दैदेनहोहरनायनि थाखाय आं हामबाय होनदों जोंनि 14 नं चिरांदुवार बिएफनि रायजो राजा बिथांमोनखौ आरो हानायमानि जोङो समाजनि जानानैनो खामानि मावलांबाय थागोन ओरैनो मैयानिफ्राय लानानै दिनैसिमाव बबे ओनसोलाव बेसेबांथासो लामा दलांफोरखौ बेखेवना गोबांथार दङ बुंनो थाङोब्ला आं माने इएमआ बेयाव दङ हिसाबै माने एसे गुबुन समष्टिफोरनिख्रुइ बारा होनाय जादों गतिके आं बिबांखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंला गोबांखौनो होनाय जादों आंनिफ्रायल' नङा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायल' नङा पिडब्लिउडि डब्लिउपिटि पिएनआरडि एग्रिकालचार बेनिफ्राय वाटार रिसोर्स बेनिफ्राय सयल कनजारभेसन ओमफ्राय पिएइचइ बेफोर डिपार्टमेन्टनिफ्राय अजस्र खामानि फैगासिनो दङ स्पेसियेलि पिडब्लिउडिखौ जोङो हामबाय होननांगोन मानोना देग्लाय 14 नं चिरांदुवार बियाबावहाय मोनथाम गिदिर दालां जागोन मोनसेया अलरेडि अनगयिं प्रसेसआव दंखायो बेंटल सेरफां आरो बेंटल भिसिडिसिनि गेजेराव मोनसे दैसा दङ बे दैसानि सायाव बाखि आरो मोननै जाबावसिगोन बेनिफ्राय दिनैनिफ्राय जोंनियावहाय गुडविलनि मोनसे लामा 4.5 किल'मिटार जाबावसिगोन गाबोन समफोरनिफ्राय आरोबाव 15 किल'मिटार ब्लेक टपिं एमएलए बिथांनिफ्राय फान्ड फैदों बेबो जागायसिगोन आरो साननैसो उनाव खुंग्रिं प्राइमारियावनो 10 किल'मिटार ब्लेक टपिं सिबसारनिफ्राय फैगोन गुडविलनि जानानै गतिके जोंनाव अजस्र खामानि जादों आरो जागासिनोबो दङ जों बेवहाय कमप्रमाइज खालामा खामानिनि बेलायाव जोङो नुनो मोनो जे नोंथांनि समष्टिनि जेसेबांनाखि गोथौ गोदोसोनानै थानाय गामिफोर बा गामिनि लामाफोर बेखौ नोंथाङा फ्रायानो मावनायखौ नुनो मोनदों बा नोंथाङा नोंथांनि समष्टिनि बै गोथौ ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौहाय नोंथाङा माने बुंनाय दं नामा बिसोरनि सायाव गुबै खोन्थाया माइ गाब जुजाय खालामनायनिथ' बाथ्रा गैया थांनाय 17 बोसोरावहाय एनडिबिनि सोमावसारनायनि थाखाय बिपिएफआ साहा ओनसोलाव खामानि मावनायनि मुङाव सेंसन खालामदोंबाबो खामानिखौ मावालासेनो फैसा जानायनि थाखाय साहा ओनसोला डेभेलप जायाखै माने एनडिबिखौ दुसिनानै बिथांमोना खामानि मावनो हाया मानो हाया होनना बदनाम खालामनानै फैसाखौ जाजोबदों जायनि जाहोनाव साहा ओनसोलाव डेभेलपमेन्टआ जाखायाखै जायनि जाहोनाव जोंनि सरकारा साहा पार्टखौ बांसिन गोसो होदों ओमफ्राय मोनसे खोथा सार नोंथांखौ बै माखासे माबाफ्राव ससियेल मिडियाफ्राव जों नुनो मोनो बे फेरेंगाया मानो 17 बोसोर रायखांबाय थायो होननानै बुङो बिनि सायाव मा बुंगोन सारा मानि थाखाय रायखांनाय जायो सारा माने लाजिनाय मोनदों बुस्थुआ
बर' समाजाव मोनसे बाथ्रा दं दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो। दायनाथ' गैया नालाय लेखा गोरों दायना। बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया। क्रिटिसाइज जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइजखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया। दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों। आसलथे बिथांमोना लाजिनांगौ। मानोना खाम्फाया 15 बोसोर डिपुटि चिफ जादों, 2 बोसोर EM जादों। खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै। जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय। बे जायगानि हाखौ बिथांमोना दिनै जुरिब खालामाखै। जोङो बे 16 तारिखनि गेजेराव बिनि सिगां 16 तारिखनि सिगां जोङो रानिखाथा, नर्थ रानिखाथा मा गामि मोनथाय मोनथाम गामि बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों। बेफोर जोंनि मोनफा मोनफा एचिभमेन्ट। बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन। आरो खाम्फाखौनो रायखांबावनोसै आं। खाम्फा होन जेम्स होन बिथांमोना जेम्सआथ' निसिमानि EM मोन 2008आव। खाम्फाया जादों सेकेन्ड बस BPFनि। माने बिथाङा जेब्ला मा होनो कौरब पान्डबनि दावहायाव पानिपतनि दावहायाव दावहा नांनो थांदोंमोन। अर्जुननि मा होनो रौरोथोन हमग्राया सोरमोन मिथिगौ? कृष्ण नङामोन होनबा? कृष्णजों अर्जुनजों जेरै माबा खालामनानै प्रजेक्ट खालामनानै इस्टिमेट खालामनानै पलिसि खालामनानै दावहानि गासैबो स्ट्रेटेजिखौ लानानै जेरै पानिपतनि दावहाखौ मावदोंमोन। खाम्फाजों हाग्रामाजोंनो अर्जुन आरो कृष्ण जानानै बर'लेण्डखौ दैदेनबोदोंमोन। आरो बिथांमोनानो जेरै मा होनो कुरु बंस'खौ धंस' खालामदोंमोन। चन्दनमोनजों लोगोसे खाम्फा आरो मा होनो जोंना हाग्रामाया बर' बंस'खौ धंस' खालामनो नागिरदोंमोन। गोबां जाहोन दं। आंनाव A to Z रेकर्ड दंजोबो। बुंनांगौ जायोबा जों बुंगोन। MP इलेक्सननि सिगां दा बुंथ'वा। दा मोनसे खोन्थाखौ आं बुंनो नागिरदों। खाम्फाया लाजिनांगौ। 17 बोसोराव मा मावदों होनबा जोंना फानिरामा लाजिनांगौ। 17 बोसोराव मा मावदों होनबा जेम्सआ लाजिनांगौ। मानोना 2008आव 2045 मायथाइयावनो रायजो जाबोनाय बर' गामि राङि जराखौ 2008आव बिसोरो फरेस्टआव हाखौ सोफिनबावदों नेसनेल पार्कआव। जायनिफ्राय दा बर' गामिया दा होखारजाजोबसिगोन इलेक्सन खालामनानै। दा बेखौ बुंबा लाजियो। मानो 17 बोसोर रायखांदों होननानै। 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां ननके काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे VCDC जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ। बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेसनेल पार्कआव सोदों। हाजार पइन्ट दं जोंनाव। बिथांमोनखौ जों जुदि कुरु बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रा होननानै बुङोब्ला बर' बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF। जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो। जेरै कुरु बंस' होनोब्ला जोङो पानिपतनि दावहाखौ रायखांनो गोनां जायो। सार मोनसे कुइसन सार एगेन्स्ट पार्टिफ्रा गोबां दिनै बे UPPR सरकारखौ खामानि मावाखै होनना बुंबाय थादों। बेखायनोथ' आं खिथा होदों। थारमाने बिथांमोना फिथा हायाबा बोरैबा मोनो नालाय। आगोलथ' बिसोरो MGN रेगानि खामानिखौ फिथा हायोमोन। गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आइ न' लायोमोन। उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन। जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो होदों। नेक्स्ट टाइमाव उमुगा देरहानाय नङा होनना बुंबाय थायो। फैथोंसै। आंथ' दावहारुसो। खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा MP गेलेगोननो। मस्ट वेलकाम। हाया फानजोबथोंसै। हाग्रामायाबो हा फानगासिनो दं MP गेलेनो। आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो। फानथों।